ओमफ्राय नोंथांमोना सोरबा सोरबा नुखाबायबो जानो हागौ बे भिडिअखौ दा नैबे मोनसे भिडिअआ फेसबुकआवहाय बिरादहाय भाइरेल जागासिनो ओमफ्राय बेयो मा भिडिअ भाइरेल जालायखो सानगोन नोंथांमोना हेलो गाइस वेलकम टू माय यूट्यूब चैनल नोंथांखौ आंनि यूट्यूब चैनलाव बरायबाय ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय भिडिअ लाबोया गोबाव जाबायमोन ओमफ्राय दिनै नोंथांमोननि सिगाङाव फिन गोदान भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानो हागौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो लोगोफोर स्किप खालामाजासे भिडिअ नायलांदो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना सोरबा सोरबा नुखाबायबो जानो हागौ बे भिडिअखौ दा नैबे मोनसे भिडिअआ फेसबुकआवहाय बिरादहाय भाइरेल जागासिनो ओमफ्राय बेयो मा भिडिअ भाइरेल जालायखो सानगोन नोंथांमोना ओमफ्राय बियोहाय मोनसे जेनियानि मोनसे एलबाम ओंखारदों बे एलबामखौ आंबो नायनाय जायाखै आरो ओमफ्राय बे एलबामखौहाय सासे नागालेण्डनि इउटुबार ओमफ्राय नोंथांमोना बेखौ नुखाबायबो जानो हागौ नुवाखैबा आं नोंथांमोननो सिखायना होनो हागोन जिखुनु जाया नैबे नागालेण्डनि इउटुबाराहाय जेनियामनि गानखौहाय कभार खालामनानैहाय जे गाव जोंनि बर' हारिनि जे गानखौहाय बियो बिथाङा गावनि जा रोंगौथि एसे गाव जाय जेसेबांनाखि हायो गावनि साइडनिफ्राय बियो बर' रावखौहाय रायलायनो सेस्था खालामनानै बिथाङा मोनसे भिडिअ बानायनायखौ जों नुनो मोन्दों ओमफ्राय बे भिडिअखौ आं सिगाङावनो नुदोंमोन ओमफ्राय देहायाबो दासान्दि मोजां नङिनि थाखाय आं बे भिडिअखौ एसे लेट लाबोनाय जाबाय ओमफ्राय नोंथांमोना नुवाखैबा आं नोंथांमोननोहाय नैबे गाहायनि सिख्रायाव होना होगोन नोंथांमोना बे भिडिअखौ नायना लाग्रोबानो जाबाय ओमफ्राय नायखांनायनि उनाव बे भिडिअखौ माबादि मोन्दों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरना खिन्थाहरबानो जाबाय आंनि थाखाय नङाबाबो बै जेनोखि नागालेण्डनि इउटुबार नैबे बर' गानखौहाय कभार खालामनानै गाव जा एसे रोंगौ बर'खौ रायलायनो बेखौहाय खनफादों बिथाङा नायनायजों लोगोसे बर' गानखौ खनफादों बिथाङा बेनि थाखाय नोंथांमोना हाजासे शेयार एबा लाइक खालामना होबानो जाबाय ओमफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरना हरनो दाबाव लोगोफोर बिदिब्ला नैबे भिडिअखौ नायना लाग्रोबानो जाबाय खुलुमबाय आङो नागालेण्डनि आरो आं दिनै दोंसे बर' कभार मेथाइ रोजाबगोन if I did any mistake please forgive me Jarang awirga sarfawe orenam Denke heye lilang dan semretai Sambi bergabli bafone mahoni ngoni saubari Urai bayang Getang gabli lai kilai ne mahoni Ngamne kule mohoni kamlayang Sambi bergabli bafone mahoni ngoni saubari Urai bayang Getang gabli lai kilai ne mahoni Ngamne kule mohoni kamlayang Lasi Jangan geralang kenama Sunlight dan yang Thank you, I hope you like it ओमफ्राय नोंथांमोना नुखाबाय बे भिडिअखौ ओमफ्राय आं बिनि चेनेलखौहाय नागिरदोंमोन आं इसेबां हायो इसेबां सेस्था खालामनानै बिनि चेनेलखौ नागिरदोंमोन ओमफ्राय आं बिनि चेनेलखौ मोननाय जायाखै आं बे भिडिअखौ गुबुननिफ्रायसो लाखिनाय जादों ओमफ्राय बिनि चेनेलखौ आं मोननायमोनब्ला नोंथांमोननो होनो हागौमोन नोंथांमोनाबो बिनि चेनेलाव थांनानै नायनो हागौमोन ओमफ्राय आं दा बिनि चेनेलखौ मोनाखै नोंथांमोना सोरबाफोर मोनथियोब्ला आंनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरना खिन्थाहरबानो जाबाय बिथांनि चेनेलखौ आंबो नायनि भिजिट खालामनि बिथाङा माबायदि भिडिअ बानायो ओमफ्राय जिखुनु जाया लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम बाय बाय